Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर दिनै सेकेन्ड डे न'नि खामानि बा न'नि मावनो लानाय हाबाफारि नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलां आरोना जायफोर इन्ट्रेस्ट गैया दानाय बेखौनो आं बुंखाबाय अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर ओमफ्राय नायदो नै एकदम ओरै आंनि फुल दोननाय जायगायाव आरोना आंनि फुल थाब दोननाय जायगायाव नायनाय लोगोफोर माने बैयावहाय माने सिगांनि फुराना प्लास्टार उथायनाय वाल देख्रुबनाय गासिबो नैबेयावनो जमा खालामनानै दोनजोब्बाय आरोना लोगोफोर गासिबो बेयावनो एकदम हारां हाथां दोनजोब्बाय नै लोगोफोर ओमफ्राय खुनुरुखुमसो दंसै आरोना आंनि टाबफोरा माने बै हेंगिं प्लानाबो होसिन जालाबायबाय आरोना होसिन जालाबायबाय उफाय गैला माथो खालामबावनो ओमफ्राय मोनसे खोन्थाबावनि आं नोंथांमोननो नै लोगोफोर बेवहाय माने किटचेन दङमोन ना पकेट रुम किटचेन दङमोन थ' बेखौ एरखाजोब्बाय नै लोगोफोर नै एरखाजोब्बाय ओमफ्राय बेवहाय मा खालामनो नागिरदों नोंथांमोनाथ' एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ ओमफ्राय नै जोंहा बेवहाय माने नैबे सिंजोंहाय पाइप लांदोंमोन आरोना लोगोफोर नैलाय नै पाइपआ नैबेलाय वाटार पाइप बियो दा बेखौ माबादों आरोना जावखुनानै मोननाय बालाया नै आरोना लोगोफोर बैयावबो जावखुदों ओमफ्राय दा नोंथांमोना नैबेसिमखौथ' रुम बानायगोन होनना मिथिखाबाय नङा होमबा लोगोफोर बेसेबां बैनिफ्राय बेसेबांखौथ' रुम बानायगोन होनना मिथिखाबाय लोगोफोर ओमफ्राय दानिया जोंहा दिनै मोनायाव सारजों आंजों रायलाय आरो मोनसे आइडिया ओंखारबावबाय आरोना लोगोफोर बेयो जाहैबाय रुमाथ' बेसिममोन बैसिम बोनायसिममोन नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दा नै बेसेबाङाव मोनसे रुम बानायबावनो आरोबाव सानबावबाय आरोखि बिदिनो आंना फुलफोरा मैयाबो खावसे थांखाबाय लोगोफोर ओमफ्राय नै दिनै बे फुलखौ बोथ्रोदबावनांगौनि खोथा दं ओरैबायदि जाहामेलाना बैनिफ्राय फुनाय फुलखौ नैबाव गायस्लायनानै दोनदों आरोना लोगोफोर जोबोद समायखादों माने रोदा जावफुदों नोंथांमोनाथ' नुखादों ओमफ्राय दानिया नैबे फुलखौसो बहा जगार खालामनानै दोनबावगोन माने जायगायानो गैथ'ला आरोना लोगोफोर माने नायदो नै बेयावबो एकदम हारां हाथां गिरु बारु आरोना ओमफ्राय फुलनि दैखौथ' लुनो मोनासै लोगोफोर सानसे जाबाय नालाय ओमफ्राय आं दा दैखौ लुना होनोसै आरोना खस्थ' मस्थ' मा अबस्था जागोनथाय लोगोफोर बिदि आरो ड्राइ जानानै दङ नै अबेबा आं लुस्रांनानै होखानोसै ओमफ्राय नै मैयाथ' नैबेखौ फारलाखौ खिन्थानाय जायाखै लोगोफोर माने अन्थाइ बालाल' जास्ट सौफैदों ओमफ्राय नायदो नै खोरखिनि दरजानि आरोना खोरखिनि दरजानि बेयो गाम्बारिनि लोगोफोर गासिबो बेखौ मैया लाबोजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि दिनाव मा खामानि मावबावगोन बेखौबो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना साननो नाङा कि गावसिनि बेफोरबायदिखौनो दिन्थिदों एरिदों बेबायदि साननो नाङा मानो होनब्ला आं सिगाङावनो बुंखाबाय बेफोरबायदि लुक्सखौ माने नुफिननाय नङा थ' बे हिसाबैनो माने आङो भिडिअ बानायनायजों लोगोसे नोंथांमोनजोंबो शेयार खालामनाय जाबाय थ' बिदिनो दिनैबो आं शेयार खालामनाय जाबावबाय आरोना लोगोफोर गाज्रि दामोन जायफोर नायनो गोसो नायलां आरोना लोगोफोर ओमफ्राय फुराना थिंफोरखौहाय बेवहाय दोनजोबदों खुनुरुखुम जायगा माने मेनेज खालामनानै आरोना लोगोफोर आरो बै खनाथिंबो दंबावो आरोना बिदि ओमफ्राय खामसालिखौबो मानि थाखाय बेबायदि सिफायदों बेखौबो उनाव मोनथिलांगोन आरोना स्टेप बाय स्टेप मिन्थिलांगोन लोगोफोर मानसिया ओरैनो सिफाया नंगौना नङा लोगोफोर थ' नायलांबाय था दिनैनि भिडिअखौ आरोना बिसोर सिखाराखै दाबो माने आं मर्निंआवनो सिखारनानैहाय बे ब्लगखौ बानायनाय जादों आरो दै लाखाबाय नै आं बाल्थिंसे दानिया आं लुना होनोसै आरोना लोगोफोर पाहार गाखोनानैसो बेबो पाहार गाखोना दै लुनांगौनि खोथा नालाय लोगोफोर एकदम बिमाया फ्राद दख'ना गाननानै रेडि जाखाबाय आरोना खानाया एकदम खाथबबावनायबावैसो नायदो नै लोगोफोर माने बिथांजोआ गाखोना दै लुबाय आरोना लोगोफोर एकदम माने गानोनो जायगाया गैया आरोना
जेराव मेराव गाखोलाबायनानै माने दै लुबाय आरो लोगोफोर ओमफ्राय एकदम फुलफोरानो आंना लेथेर फेथेर जाजोब्बायहाय लोगोफोर मा खालामबावनो जायगा गैयिनि थाखायनो बेफोरबायदि खालामनानै दोननांबाय आरोना नै ओमफ्राय आहासो एकदम दै लुनो फुंनि बेलासिनि एकदम मा होनो हारां हाथां जायगाखौ नै गोजौ गाहाय पाहार गाखोनानै लुनाय बायदि आरो ना लोगोफोर माथो खालामबावनो दैया गोलैगासिनो दङ नै ओरैबो लुस्रांखाबाय दा फुङावनो माने मावखायाबा उनावहाय आरो जै मिस्थ्रि हाबफैबाय होनबाथाय एकदम गन्दगलसै आरोना लोगोफोर बेखायनो आङो दैखौ लुस्रांखाबाय खानायाबो गेंगुरबाय थायो मैया खर' लोबदोंमोन ओमफ्राय नोंथांमोना बेखौबो नुखाबाय माने हाया आङो लुनानै लाबाय आरोना उफाय गैया आंनो नांगौ बेफोर फुलखौ ओंखायनो आं लुस्रांनानै लाखाबाय ओमफ्राय नायदो आरोना दिनैनि खामानिया मा दिनैनि खामानिया नैबेनो लोगोफोर माने बिसोरो जखा लागासिनो आरोना बे आं जे बुंदोंमोन रुम मोननै बानायगोन होननानै थ' बिसोरो ओरै हरै माने जखा लागासिनो दं आरोना फिथाजों सुगासिनो दङ बिसोरो ओमफ्रायहाय नै ओरैजाय जोंहा सारमोना रायज्लायगासिनो दङ थ' नोंथांमोननो खोन्थाबाय आरोना आङो मा बानायनो सानदों बेफोरखौ आङो खोन्थाबाय ओमफ्राय माने सुयै दा जाबाय आरोना एकदम फाइनाल दा जाबाय बिसोरनि जखा लानायाहाय बिसोरो बेयावसो दंफैयो आरोना बिफा फिसा साथामबो बेखौनो बहा थांखो होननानै नागिरगासिनो दं आरोना बेयावसो नुसनफैबाय आङो गुसु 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 बिसोरनो दा आङो साहा लाल साहा ज्रोम फुदुंनानै होबाय आरोना लोंनायनि टाइम जाबाय जिहेतु आं बिसोरनो साहा फुदुंनानै होखाबाय दा बिसोरो लोंगासिनो साहा लोंखांनाय लोगो लोगो नायदो नै लोगोफोर बिसोरनि खामानिया माने एरखु एरखा जागासिनो दं आरोना नैबे माने सेकेन्ड खामसालिनि फ्ल'रमोन आरोना थ' बेवहाय जोंनि गोदान बेलकनि जागोन बेखायनो बिसोर एरखु एरखा खालामगासिनो आरोना मानो होनब्ला बिसोर टाइपिं होसिगोन आरोना जावख'नानैहाय ओंखायनो एरखु एरखा देखु देखिया सोलिगासिनो दङ लोगोफोर दिनै बांद्राय एरासै आरोना बिसोरनि खामानियाहाय जावनो हाबाय ओमफ्राय नैबे देखु देखा बेफोरावनो टाइमा थांबाय आरो बे देखुनाय इथाफोरखौ माने प्लास्टारफोरखौ रोगानानै दोनबाय साइड लानानै बेफोरावनो माने टाइमा थांदों आरो लोगोफोर नै दा देखुगासिनो नोंथांमोनाथ' नुनो मोनखाबाय दिनैनि खामानिया बिसिना बेफोरनो सोलिदों आरो ओमफ्राय बिदिनो फारि फारि नुलांबाय थागोन नोंथांमोनाहाय आङो माने बिनि फेसखौ लायासै एसे उसुबिदाबो जायो नालाय लोगोफोर जितु बेराफारसे मा जानायखौ नायदो नै इथा लाबोनाय माने टाटा मेजिकआ मा होनो बै गारि दोनग्रा बे थिंनि बाथामावनो एकदम नांथानानै दं आरोना लोगोफोर ओरैबायदि बोरैबा नांदों थ' हाखौ एरखुगासिनो दङ साखानि हाखौहाय बाय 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 सबको बाय बाय सबको बाय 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 सबको बाय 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 सबको बाय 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 लोगोफोर दिनैबो मोनालायबाय आरोना ओमफ्राय आङो बांद्राय नोंथांमोनजों शेयार खालामासै मिस्ट्रिफोरा मा मावदों मा मावाखै नङा होमबा ओरैनो ससेल' क्लिप लानानै नोंथांमोननो देखायबाय लोगोफोर ओमफ्राय आं दा खोन्थानोसै साहा इरि लोंखांस्रांबाय इरिस्रांबाय ओमफ्राय मा खामानि जाखो हाराव हाथाव जालाबायनानै दङ आरोना जोंना ओमफ्राय बेखौनो खोन्थानोसै आरो आं खाथियाव थांनानैहाय दिनैनि खामानिया मा जाखो होनब्ला लोगोफोर नैबेवहाय रुम बानायगोन नालाय गाबोन बेवहाय रडजों माबासिगोन मा होनो बिदिखौ बारा मिथिलायलाङाहाय आं लोगोफोर ओमफ्राय नै ओरैबो ओमफ्राय मा खालामदों बिसोरो
नै लोगोफोर नैबेखौ जावदोंमोन ना बिसोरो ओमफ्रायहाय नैबे दिंखलनि पाइप आरोना लोगोफोर बेखौनो जावफ्रुदों आरोना बिसोरो ओमफ्रायहाय गोदान लायनानै गावसोरखौनो बेबायदि जइन खालामहोफिनदों आरोना लोगोफोर नङाबा दा मोनायाव जोङो बिराद दिगदार जासिगौमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेयावहाय खावसे फुल दंबावोमोन ना लोगोफोर बेबो गैला आं गैयियावनो माला फुलाबायखो गैला आरोना लोगोफोर ओमफ्राय बेवहाय रुम बानायनो होनना बुंदोंमोन ना आङो थारैनो नै रुमनि थाखाय जगार खालामबाय ओमफ्राय नैबे बाथरुम टयलेट इउरिनेलफोरखौ माने नुनाय नंला आरोना लोगोफोर ओमफ्राय बैथिंजायबो दंबावो खनाथिंजाय ओमफ्राय खनाथिं थांनाय लामाबो बानायगोन ओमफ्राय ओरैजायहाय रुम मोननै बानायनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय लोगोसे बेलकनि ओमफ्राय न'खौ फिसा नुसिगोन बायदि मोनबाय आरोना आं लोगोफोर ओमफ्राय दिनै मा सफैखो होनब्ला नै लोगोफोर बे फुरा माने इथा गोजा आरोना बियो फुरा इथा गोजा लोगोफोर नै इथा बिहरबाय ओमफ्राय बे बाला अन्थाइयाथ' मैयानि गोजा फारला लोगोफोर बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामबावबाय आरोना दिनैनि भिडिअ'आबो बे न' लुनायानो लोगोफोर थार्ड टाइम जाबाय आरोना न' लुनायनि भिडिअ'आवहाय आं दहाय होनफ्लांदों नामा सेकेन्ड दे खिन्थु बियो थार्ड दे जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जोंना दैनि जगार खालामगासिनो आरोना ओमफ्राय दैनि जगारखौ बोरै खालामगोनथाय सारा गावसोर मिथिसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरै हाराव हाथाव ओरैबो हाराव हाथाव आरोना लोगोफोर फुरा हाराव हाथाव जाजोब्बाय गासिबो माब्लानि दिनाव जे बे गुलाय गुजाया जोबनानै थांबावगोन आंबो बे हालोदानो आरोना लोगोफोर फुङाव बेनो आरोना ना दुगैनाय ना मानाय दुगैयाखैबो आरोना लोगोफोर बबेयाव जि लामनो जि सुनोबो हायासै मायासै अब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय बयनिसिमबो